खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि UPPL राजखान्थि हानजानि थाखाय गोजोनथाव खौरां बे गोजोनथाव खौराङा बेनोदि बडलेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार एसोसिएशनआ फैगौ विधानसभा बिसायख'थियाव UPPL नि साफ्रोमबो बिजाथिफोरखौ मदद होनो ओंखारदों बिटिआर गोरोबथानि मावनो गोनां आद्रा दफाफोरखौ मावफुंनांगौनि थांखिखौ नोजोर होनानै बडलेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार एसोसिएशनआ फैबाय थानाय आसाम विधानसभा बिसायख'थियाव UPPL हानजाखौ मदद होगोन नंगौ बे समाव आसाम विधानसभा बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव माखासे सानल'सै बे 9 एप्रिल खालि जानो गोनां आसाम विधानसभा बिसायख'थियाव बडलेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार एसोसिएशनआ UPPL नि साफ्रोमबो बिजाथिफोरखौ मदद होगोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा बाथ्रा फोरमायदों मख'नो गोनांदि अदालगुरि जिल्ला कमिटिनि आफादगिरि इस्माइल दैमारिया फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोना अदालगुरि जिल्ला बडलेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार एसोसिएशननि जानानै अदालगुरि बियाबनि बिजाथि दिपेन बर' बिथांखौ बिसायख'थियाव देरहासार खालामनो आरो बिटिआर गोरोबथानि मावनो गोनां आद्रा दफा जेरै गोदानै बियाब सोसननाय खामानि गामि सोसननांगौ बाथ्रा बेफोर जेसेबां आद्रा मावनो गोनां हाबा दं बेफोरखौ मावफुंनांगौनि थांखिजों अदालगुरि जिल्ला बडलेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार एसोसिएशनआ अदालगुरि बियाब UPPL नि बिजाथि दिपेन बर'खौ मदद होगोन होनना अदालगुरि जिल्ला कमिटिनि आफादगिरि इस्माइल दैमारिया खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै फोरमायथियो गिबियावनो मिडिया नोंथां साफ्रोमखौबो जोंनि एक्स वर्कार बडलेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार टिमनिफ्राय बरायनाय थाबाय थ' जोङो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट बडलेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार आफादनि जानानै दिनै जोङो बे मिडियानि गेजेराव बेबायदि नुजाथिनो बेबायदि दान्दिसे सम बेखौ लानाय जादों बिनि गुबै जाहोनानो जादों फैबाय थानाय 9 एप्रिलाव जि आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बे इलेक्सननि सोमोन्दै जोंनि बडलेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार आफादनि जानानै जोङो फंनैसो बेबायदि बिबुंथि होनो आरो लाखिनो थाखाय जों बे समखौ लानाय जादों दा बेनि गेजेरजोंनो जोङो जोंनि बडलेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार आफादफोरनिसिम जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जेसांखिनि दङ आरो खोनासंग्रा साफ्रोम रायजो राजा नोंथांमोननिसिम जोङो जोंनि थांखि आरो उद्देश्यफोरखौ बेबायदि मिथिहोनो थाखाय बे समखौ लानाय जादों दा बेनि गेजेरजों जोङो बेखौनो मिथिहोनो इच्छा खालामदों जे फैबाय थानाय 9 एप्रिल खालि जि आसाम एसेम्ब्लिनि बेबायदि इलेक्सन जानो थांगासिनो दङ बे इलेक्सननि समाव जोङो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट बडलेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार आफादनिफ्राय जोङो उदालगुरि LACनि जाय बिजाथि बिथां दिपेन बर' सार बिथांखौ जोङो UPPL नि बिजाथि हिसाबै बिथाङा जि गसंदों बिथांखौ जोङो जोंनि आफादनिफ्राय बेबायदि पूर्णांग हिसाबै जोङो मदद होनो आरो सापर्ट खालामनो थाखाय दिनै जों ओंखारदों आरो बे जोंहा जोंनि आफादाव बेबायदि रायज्लायनायनि गेजेरजों बेखौ जोङो थि खालामबाय आरो जोंनि बडलेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार आफादथिंनिफ्राय सेन्ट्रेल आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोननि बेबायदि कनसेन्ट बादिहै बा बिथोन बादिहै दिनै जोङो बे प्रेस मिटखौ नोंथांमोननि गेजेराव होनाय जादों जे जोङो थोंजोङैनो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव अन्तत प्राय 2000 बेबायदि जोंहा सोद्रोमा दङ बे 2000 सोद्रोमाखौ लाफानानै आरो जोंनि बिटिआर ओनसोलाव गासै 10000 बेबायदि सोद्रोमा दङ बे गासैफोरखौबो लाफानानै दिनै जोङो जोंनि बडलेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार आफादा थोंजोङैनो UPPL नि बिजाथि जायफोर दङ बिथांमोनखौनो जोङो बेबायदि मदद आरो हेफाजाब होगोन होननानै जोङो भट होगोन होननानै दिनै जोङो बेबायदिहै थांखि लानाय जादों आरो बे थांखिफोरखौ लानानैनो दिनै जोङो बे मिडियानि गेजेरजों जों फोसावनाय जादों मानोथो जोंहा गोबांथार बेबायदि उद्देश्य दङ बे UPPL खौ सापर्ट होनायनि खारन बिटिआर जितु सुक्ति जादोंमोन बे बिटिआर सुक्तिनि समाव जाय दफाफोरखौ सुक्तिनि गेजेरजों बेबायदि मोनबोदोंमोन बे सुक्तिनि खामानिफ्रा दिनै आद्रा जानानै दंबावो माखासेफ्रा जाबाय किन्तु माखासे आरो जानो गोनां दंबायो दा बे सानजा पार्टनि जितु समस्ति बेबायदि सोनो गोनां गामि सोनो गोनां बेफोर खामानिफ्राबो आरो आद्रा जानानै दङ आरो बिभिन्न बेबायदिनो अनुष्ठानफोर प्रतिष्ठानफोर बेबायदि माखासे आरो जानो गोनां दंबायो आरो बेबायदियैनो बेफोर गासैफोरखौ नोजोर बोनानै बेफोर गासैफोरखौ जोङो बेबायदि नायहरनानै दिनै जोङो थोंजोङैनो
UPPLआ जि बेफोर गासै खामानिफोरखौ मावनो थाखाय बेबायदि थांखि लानायखौ बेखौ मिथिनायनि गेजेरजों दिनै जोंबो बे UPPLनि जाय बिजाथिफोर बे बिजाथि आरो जोंनि उदालगुरि एलएसियाव जाय दिपेन बर' सार बिथां सारखौनो जोङो जोंनिफ्राय 100% बेबायदि मदद होगोन होननानै जों खामानि मावगोन होननानै जोङो दिनै बे मिडियानि गेजेरजों बेखौनो जोङो फोसावनाय जादों।